जोंनि चिरांनि शान्तिपुर हिरिम्बापुरियाव दिनैनाव गिदिर जाथाय जानानै थांबाय। अनेक आस्रा जातनिबो बारा दंमोन। गासै दामग्रा आरि बायदिसिनाखौ लाना थांजोब्बाय आरो लोगोफोर। बिराद गिदिर जाथाय, बिराद बेसेबांबा गिदिर खहा जाबाय। बे अबेनि खावग्राया जोंथ' मिथिला बेखौ। हरनि 9टासो जाबायमोन बेखौ खावनाया लोगोफोर। होमबा नायदो भिडिअखौ आं स्क्रिनाव होगासिनो दं। सेकेन्ड स्टेपाव जोङो फैबाय नै। दा जोङो सोनाबनि बोरैमोनलाय लाइटआ सोनाबनि दर बे सोनाबनि रुम। दा नैबे सेस खुलाजोबनाय एरख'जोबनाय बे बुस्थुआ बाव सियार टेबोल दोननाय, जेन'बा बाहायथ' जेबो माल गैया नङा होमबा रायजोफोर। दा नै सियार टेबोला मा कन्डिसनाव दङमोन दा बेखौ जों बुंनो हाथ'वा। बेनिफ्राय जे जोङो नैबे बक्स एमप्लि बायदिसिना दोनो जोंहा नैबे रुमाव। दा नैबे रुमनियाबो साबिखौ नायदो नोंथांमोना, नै खुलाजोब दे रायजोफोर। दा जोङो बिथोराव हाबनोसै, मा माल दं मा गैया जों नायनाय जासिगोन। दा बाहाय नैबे बाक्सुखौ बोखारदों, बेखौ बोखारनानै नायदों नै बाक्सुखौ। ओमफ्राय बाहाय खाथा फाथ' दङमोन नामा। बेनिफ्राय हारमुनियाम दङ। एमप्लि गैला दे रायजोफोर, एमप्लिफायारा गैला नै सेस खुलाजोब नुबायना। एमप्लिफायार गैला, बेनिफ्राय बक्सआ दंजोबो, बेनो आरोखि। दा बेखौ नोंथांमोना मा सिन्था धारना खालामनायो जा नेहाथारि आरो आफादगिरि, दा बिथांमोननि सायावसै आरोखि। दा नै साबिया नै हायाव। साबिखौ अखा सिबायना। साबिया नैबेनि बियो, दा नैबेनिमोन बे साबिया, नैबे दरनि। बेनिफ्राय बै जोङो जिथु सोनाबजों सियार टेबोल दोनोना, दा बेनि साबि थालाखौ मोनाखै, बहा गारदों बेखौ जों मिन्थिथ'ला। दा बावथ' सियार बायदिसिनाल' दंजोबो। एसेनोसै, गोजोन्थों। आरो बै साहा मन्दिराव नायनाय जायाखै, बावबो जों थांगोन, मा जादों नायनाय जागोन बेखौबो। आच्चा, गिबियावनो जोंनि आश्रमनि मान होनो गोनां सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नोंथांमोन, जोंहा दिनै हराव निज्लागुरियाव मोनसे जोंहा क्लाबनिफ्राय बिराद गिदिर बुस्थु, जेनेबा 70-80 हाजारनि सम्पति खावनानै लानानै थांबाय। बेजों लोगोसे नै दा जोंनि नैबे आश्रमनि दरजा, दा नैबेखौ नायदो नोंथांमोना, नैबेखौ नाग्लांलायनानै बिथांमोना हाबदों। दा सिङाव माबायदि कन्डिसनाव दङ बेखौ जों मिन्थिया। दा जोङो नैबे मोनाबिलि समब्लाबो हरब्लाबो जोङो बेखौ चेक खालामनो होननानै जोङो ओंखारनाय जाबाय।